हाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव आरोबाव फिन खेबसे नुजाथिफैलायबाय। दिनै जों बाजाराव थांनो नागिरदों आरोना नै लोगोफोरा। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। जों बाजाराव थांनो थाखाय ओंखारबोबाय। जोङो थाबायलांगासिनो आरोना, माने बाजारा एसे खाथियावनो नालाय बांद्राय गोजानाव नङा। नै दायो जोङो मोनफैबाय, माने एटिएमआव हाबनो होननानै लोगोआ फैसा बहननो होननायखाय एटिएमआव हाबदों आरोना। ओमफ्राय जोङो नैयाव मा रायलायदोंमोनथाय, ओमफ्राय सेल्फि स्टेन्ड लादोंमोन नालाय। ओमफ्राय सेल्फि स्टेन्ड लानाया मानि थाखायबा आवाजआ माने जों रायज्लायनाय रावफोरानो माने जाखाङासै आरोना। फैयै फैनानै नै लामायाव फांसे बैग्रि बिफां नुदों आरोना, जि गोमोन गोमोन फिथाइ थायनानै दङ। ओमफ्राय बेखौ नुनानै जों थानो नायासै आरोना, जांख्रिलाबायबाय। जाय जेरै जि हायो माने गनफोर मोनबानो खुबैलाबायबाय आरोना जोङो, थाइसे थाइनै जि होरियो। गोखै होनबाथ' रावबो थानो हाखाया, जेनेबा जानो लुगैखायो एसेबाबो। बिनि सायाव बैग्रि ओरैबायदि गोमोन गोमोन माने मोननानै दङ, बोरै माने थानो हानो आरोना जायालासे। आङो माहाय खुबैदोंमोन आरोना गनजों, ओमफ्राय थाइसेल' गोमोन सिरिदोंमोन। ओमफ्राय बेखौनो जों लोगोजों सिख'लायबाय आरोना, जि गथ' उन्दैफोरबायदिनो। माने उन्दैनि आखलफोरानो खारखाया आरोना, गेदेर देरबाबो माने उन्दैनि माबाफोरानो दासिमबो दङ ओरैबायदि। ओमफ्राय नै दायो फैयै जोङो बिजनि बाजार मोनफैबाय आरोना। मैगं लानो नागिरदों जोङो। ओमफ्राय नैबेजों सिदा थांबाथाय टाउन मोनो आरोना। ओमफ्राय नै बाजारा नैबे मोखांथिंनो आरो, बैजों थांबाथाय टाउन, बेजों मैगं बाजार आरोना। जों मा लानाय जायो नायनोसै, मैगं मोजां नायनोसै आरोना बाजाराव मा मोनो, मा मैगं मोनो जाथावथाव। माने जानायखौनो जानाय, बेसे जाबाय थानो बालायलांनाय मोनबाय। बेनिखायनो दिनै मा मैगं मोनो, जेनेबा लकेल माने गामिनि मैगंफोर ताजा नागिरनानै लांनोसै आरोना दिनै। थाबायलांबाय थानायावनो नैबे फुलकबिखौ नुबाय आरोना, ओरैबायदि किउट, माने साइज एकदम माने फसायबाय आरोना आङो बेखौ। ओमफ्राय बाट जानायाव माबायदि जागोन बेखौ मिन्थिया आरोना। ओमफ्राय नैबे साइडजों माने बर' हिन्जावफोर, माने बर' आयं मादैमोन माने मैगं फानो आरोना गामिनि माने। ओमफ्राय बेयावनो जोङो माने लाइ बेसरखौ दावदैजों एवजानो होननानै लादों आरोना, नैबे मोननै लाबाय। जोंना दायो मैगं बाजार खालामनाया जाबाय आरोना। ओमफ्राय माने जोङो टाउन फारसे दावखोबोलायबाय। नै दायो टाउनाव मा लानाय जायो नायनोसैलाय। नोंथांमोनाबो जोंजों नायलांबाय थाबानो जाबाय।
स' दायो जोंनिया बाजार खालामनाय मैगं थाइगं गासिबो जिखिनि लानो गोनां दङमोन माने लाजोबनाय जाजोब्बाय आरोना। ओमफ्राय दायो जों न' फारसे थांफिननोसै। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो आं दोनथ'नो सानबाय। बिदिब्ला लोगोफोर दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय।